खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि हामलायथिजों आं रमेन बर'आ बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसिखौ इउटिसिआव जौगाखांहोनायाव जेबो अजद गैया होननानै बुंदों लकसभानि एमपि नब कुमार सर'नियाया। रायजो नाङै आसामाव मोन 43 भट होग्रा मिरुफोराव भट होफिननाय जाफिनसिगोन। एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारीनि थैनाय सानखौ फालिनो खावलायदों मिरु एबसुआ। थांनाय नभेम्बर दाननि 29 खालाराव रुपुहि बेन्दोंआव थानाय बरमा बाजार ओनसोलाव 7 सुबुं हमजानाय नखरखौ खौरां लानो फैदों डक्टर अनजालि दैमारिया। इजराइलाव थैनाय उदालगुरिनि आइजोनि गुमुरा सोराङाव फैबाय। रायजोनि रैखाथि मावदांसाफोरा 3 NSCNI सोद्रोमा गावथारदों। गासै मोन 70 गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा फैगौ 9 डिसेम्बरनिफ्राय दिल्लीयाव धरना होगोन। उदालगुरि टंला बाजार टीडी रडनि आबाद अर्गेनिक स्ट'रआव दानिया मोननो हासिगोन अर्गेनिक जामुं। चिराङाव फैगौ 30 डिसेम्बरनिफ्राय लावथि दैजिरि पिकनिक स्पट आरो मेला फेस्टिभेल खुंगोन। उदालगुरि टंलायाव भीमराव आम्बेडकारनि 63थि रुंसारि सान फालिदों। दरं मंगलदैयाव बिहामजो बुथारनायनि हेंथायै लामायाव धरना होदों। भारत मुक्ति मर्चानि बानजायनायाव उदालगुरियाव बि.आर. आम्बेडकारनि 63थि बोसोरसालिया थैनाय सान फालिदों। गासै मोन 70 गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा फैगौ 9 डिसेम्बरनिफ्राय दिल्लीयाव धरना होगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। मिरु सोरखारा बिटिसिखौ इउनियन टेरिटरियेल काउन्सिल इउटिसिसिम जौगाखांहोनायाव जेबो अजद गैया होनना सुलुङाव फोरमायदों लकसभानि एमपि नब कुमार सर'नियाया। बड'लेण्ड जेंनाखौ लानानै मिरु सोरखार आरो बिटिएडिनि खुंथायगिरिफोरा मा सावरायमारदों बेखौ रावबो मिथिया होननानै रोखायै बुंथिदों सर'निया बिथाङा। इउटिसिआ जाबाय मोनसे बिटिसि आरो बड'लेण्ड बिनायनि गेजेरनि जेंना होनना एमपि बिथाङा सुलुङाव मिथिनो होयो। दिनै 8 डिसेम्बराव एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारीनि थैनाय सान। बेनिखायनो बे सानखालि बिथांखौ मान होनानै फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ खावसे बिरहोनाय आरो बिथांनि मुसुखा एबा सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ लानो गासै जिल्ला आरो दखरा एबसुखौ खावलायहरदों मिरु एबसुआ बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों। थांनाय नभेम्बर दाननि 29 खालाराव रुपहि बेन्दोंआव थानाय बरमा बाजार ओनसोलनि 3 सुबुंखौ गुरखा रेजिमेन्टआ दाय गैयि मानसिखौ दोखो दोखो बुग्लिना गोबां जखम जाना थानाय सुबुंफोरखौ वुमेन जास्टिस फरामनि आफादगिरि मानगोनां डक्टर अनजालि दैमारिया दुखुथिया नखराव फैनानै जोबोद दुखु फोरमायथिदों होननानै सुलुङाव मिन्थिनो मोननाय जादों। बेफोरबादि अन्याय खालामबाय थानायनि थाखाय आयेननि हेफाजाब लागोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथियो डक्टर दैमारिया। आसाम पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनायाव खायसे खेलिमेलिखौ नोजोर होनानै आसाम हादोरसा बिसायख'थि आय'गआ 7 आरो 10 डिसेम्बराव आसाम नाङै गासै मोन 43 भट होग्रा मिरुआव भट होफिननाय जागायफिनसिगोन होननानै फोसावदों। फोसावनाय बादिब्ला 7 डिसेम्बराव कामरुप मेट्र'आव मोन 3, धेमाजिआव मोन 4, धकुवाखाना, शिबसागर आरो गहपुराव मोननैहै, सराइदेव, बिश्वनाथ आरो तिताबराव मोनसेहै भट होग्रा मिरुआव फिन भट होनाय खामानिया जाफिनगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं लखिमपुराव गासै मोन 10 मिरुफोराव फिन भट होनाया फैगौ 10 डिसेम्बराव जागोन होनना फोरमायदों। बिसायख'थि आय'गआ फोरमायनाय बादिब्ला गासै जिल्लाफोरनि गेजेराव दरं जिल्लानि भट होनाया 81.52 जौखोन्दोजों गिबि जायगायाव दङ आरो बेनि उनाव 80.56 जौखोन्दोजों कलियाबरा नैथि आरो 65.58 जौखोन्दोजों रंगियाया थामथि जायगायाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि 5 डिसेम्बराव गिबि खोलोबनि भट होनाया 16 जिल्लाफोरनि गासै 1477 भट होग्रा मिरुफोराव जादोंमोन होनना बिसायख'थि आय'गआ मिन्थिनो होयो। बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट होनाया गासै 9428 भट होग्रा मिरुफोराव जागोन आरो बेनि गेजेरावनो 3081 भट होग्रा मिरुफोरा सेन्सिटिभ आरो 1666 भट होग्रा मिरुफोरा जोबोद सेन्सिटिभ होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि गासै 35,052 बिजाथिफोरा फैगौ 9 डिसेम्बरनि बिसायख'थियाव बादायलायगोन। बांबोनाय सुबुं अनजिमा आरो सावस्रिनि फारसे नोजोर होनानै उदालगुरि टंला बाजार टीडी रडनि आबाद अर्गेनिक स्ट'रआव बोथोरजों गोरोबनाय जायखिजाया अर्गेनिक जामुं बेसादफोरजों लोगोसे मैगं थाइगं मोननो हानाय जासिगोननि खौराङा टंला ओनसोलनि सुबुंफोरखौ रंजाखांहोदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। खौरां मोननाय बादिब्ला आबाद अर्गेनिक स्ट'रआव आबाद एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडजों दिहुनजानाय आरो फानजानाय अर्गेनिक जामुं बेसादफोर मोननाय जागोन होनना फोरमायो कम्पानिनि डिरेक्टर मनमोहन बर'आ। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे अर्गेनिक स्ट'रआव अर्गेनिक मैगं थाइगं जेरै बिबार कबि, थोब कबि, अर्गेनिक मैखुन, अर्गेनिक माइरं जेरै गोसोम माइरं, जोसा माइरं, आइजं माइरं, अर्गेनिक सोमखोर साहा बिलाइ एबा ग्रीन टि आरो गाइखेरनिफ्राय बानायनाय जामुं बेसादफोर मोननाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों।
अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव जानाय मोनसे गाग्लोबनायाव रायजोनि रैखाथि मावदांसाफोरा साथाम एनएससिआइनि सोद्रोमा गावथारदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला आसाम राइफल्सनि खनसा बेटेलियनआ लंखाइ गामिनि साखाथियाव बे गाग्लोबनायखौ मावफुङो होननानै खौरां मोननाय जादों। गावथारजानाय साथाम सोद्रोमानि गेजेराव सासेखौ केप्टेन ए टांखुल होननानै मिथिनाय जादों। गंनै AK-57 राइफल्स आरो गोबां बिबांनि बेरफ्रुग्राबो मोननाय जादों होननानै पुलिस मावख'आ फोरमायथिदों। इजराइलाव भारतारि आइजोनि थैनायाव बिनि सन्देहगोनां भारतारि पासपर्टआ गोबां गुलाय-गुजाय सोरजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थैनाय आइजोनि सिनायथिनि गुमुरा बोस्रांजायो जेब्ला नेपाली बिमा-बिफाया आइजोनि देहाखौ बिख'नो ओंखारबोयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला आसामनि उदालगुरि जिल्लानि मेराबिलआव फोसावजानाय L637541 नम्बर गोनां भारतारि पासपर्टआव नेहा शर्मा मुं लानानै जमुना थापाया इजराइलाव हाबदोंमोन। 22 नभेम्बर खालि आजमा बेरामाव गाग्लोबजानायनि उनाव हुस गैयै अबस्थायाव आइजोखौ सेमसम आसुता आजदद हस्पिटालाव लाबोनाय जायो आरो 26 नभेम्बराव थैनाय मेलेम होनना फोसावो। उनावहाय तेल आविभआव थानाय इन्डिया एम्बेसिया गासै नेमखान्थिफोरखौ मावफुंनो थांनायाव गेबें फोरमाननि आंखालाव गोग्लै होननानै मिथिनो मोननाय जादों। थैनाय आइजोनि बिफा पुष्कर राज थाप्पाया गुबुन फोरमानलाइजों लोगोसे गांसे एफिडाभिट गथायनानै थैनाय आइजोनि गेबेंथार सिनायथिखौ नेपाल बिराटनगरनि थागिरि जमुना थापा होनना फोरमान खालामो। मख'जाथावदि 16 एप्रिल 2013 खालाराव मुंसाइ जानाय आइजोनि नेपाली पासपर्ट नम्बर 06428396 आ आइजोनि जोनोम खालारखौ 15 जुन 1975 दिन्थियो। भारतारि पासपर्ट आरो नेपाली पासपर्टआव थानाय सावमुआबो मोन्नैबो गोरोबफ्लेनाय होननानै मिथिनो मोननाय जाबावदों। चिरां जिल्लायाव फैगौ 30 दिसेम्बरनिफ्राय लावथि दैजिरि पिकनिक स्पट आरो मेला फेस्टिभेल खुंनो नागिरनाय आफादा खुंजानो गोनां मेलायाव गासैनिबो मदद मोनगोनखौ हांख्रायदों। भारत मुक्ति मोर्चानि बानजायनायाव उदालगुरियाव भारत हादरनि संबिधाननि बिफा भीमराव आम्बेडकारनि 63थि बोसोरसालिया थैनाय सानखौ सानसेनि हाबाफारिजों फालिदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गेवलां मेलखौ सालायलाङो भारत मुक्ति मोर्चानि आफादगिरि जयन्त मोहन दास बिथाङा। हाबाफारियाव अल इन्डिया रेडिअनि मेथाइ लिरगिरि मधु पाटवारी आरो अजित सरकारजों आम्बेडकारनि सायाव सुजुजानाय हानजा मेथाइबो रोजाबनाय जायो होननानै मोनथिनो मोननाय जाबावदों। दरं जिल्लानि मंगलदै दलगावआव सासे आइजो गावनो अर लगायनानै फोथैनायखौ निन्दा खालामनानै जायगानि सुबुंफोरा लामायाव सुबुं गौमानि हानजा सुरनानै धर्ना खालामनानै फोथैनाय जाथायनि न्याय होनांगौ होननानै ओनसोलनि खुंथाय बिफाननि नोजोर बोहोदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। शेड्यूल कास्ट स्टुडेन्ट्स इउनियननि जिल्ला आफादा सानसेनि हाबाफारिजों थांनाय बृहस्पतिबारै डक्टर B.R. आम्बेडकारनि 63थि थैनाय सान फालिदों होनना खौरां मोननाय जादों। बे हाबाफारियाव मध्य प्रदेशनि स्टेट बहुजन मुक्ति पार्टीनि आफादगिरि मीना आमखारेआ गेवलां मेलनि बिबुंथि लाखियो होननानै मिथिनो मोननाय जादों। फैगौ 9 दिसेम्बरनिफ्राय दिल्लीयाव धर्ना होगोन होनना थांनाय शुक्रबार खालि मोन 70 गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा गुवाहाटीनि कृषक मुक्ति संग्राम समिति KMSSनि प्रेस बिबुंसाराव फोरमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। संसद भवननि सिगाङाव बीजेपी सोरखारनि मावनो नागिरनायफोरनि हेंथायै धर्ना होनाया जागोन होनना फोरमायदों गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा। मोनथिनो मोननाय बादिब्ला गौथुमनि दैदेनगिरिफोरा थाव आरो गेसनि बाख्रिफोरखौ गावारि खालामनायनि हेंथायै गारां होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिरु सरकारा थाव आरो गेस बाख्रिखौ गावारि खोन्दोनो फाननो नागिरनाय थांखिखौ नेवसिफिननांगौ होननानै मोन 70 गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा सुलुङाव बुंबावो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।